salaika meeting khaye जों salaika tabuk जों jotto chini parawo je maima chen tonai rok obab obijog nai rok जों list nagui haino hai जों borong जों mairung bagnai mairung dinai obegle जों tini sidanto nakha kok salaika teibo जों tini salaika gobang machini fatar dongai rok chini Bangalore Hyderabad Kerala Chennai Mumbai Delhi Shillong Guwahati gobang ma jaga ting borok tak kasai tongbai kha borok rang pucha pai thangbai kha gobang ma jaga जों khana kha mairok macheng tongbai kha abono teibo जों tini जों meeting o salaika sale जों saka boni bagai ang jottono saklai rokha jottoni roni jani account number tei doroni thikana nini present address abaro rogui जोंनो मा पाथावनाय आं जतन साइ रेखा जोंनि हेल्प माइ रेखा जो मेसेज बाय बा WhatsApp बाय खलायगै गाहाम खलायबोमोन नन बोमोरक सुयै नन एकाउन्ट नम्बर ते नन एड्रेस जोंनो साइ रहदि आबो जों सलायखा जों जे मानसा जोंनो चुबानाय जोंनि कक खतार मन हायसि गोबां माथिन बररो फातार दाबाव बिरमान माइ तंगो बनि बागै जों बाहायनो जों बरनतयै जों गाहाम के सलायखा तेइबो जों साका Jini jotto borok jate belai kheno birman mamani bagai जों joton kostong tongka जों sigo aphano jini koimo obo nongnai je lockdown paifek pointo nin 14 April pointo जों ma tongnai no ma tongnai tongui noni je ni tongchang rok jate जों yagrok sugui tei social distance ke जों ma tonglainai no jottono jini sarkarni noni kogno khnai tongdi teibo te kaisa kok जों jotto tini state ni minister rok bai जों kok salai hoka Delhi o जों salai hoka tei जों kaisa committee khlaika जों Kerala Hyderabad nini Telangana rondi jotto jaga जों Mumbai Chennai rogo जों borong जों sai roka nirok jotto ching borok dok je jaga kostomai dong hangklai no kiri korom dong hangklai rok thangai ar thanao thang saidi pollution thang saidi जों जत्तो नि आरनि त्रिपुरानि आरनि फातानि चिनि पुलिस डिपार्टमेंट चिनि DM SDM नतुन बनो साहखा जाते चिनि त्रिपुरानि बररक आराक तंगो बरनि के साइजमा खायनाय बनो मासु बनाय हाइ खलायगै जों जत्तो साइरखा रक तावाना बायदि निरक जे मानसाक निरक नि थांगै निरक जदि असिबां खांखलाय निरक आरनि प्रशासन आरनि एडमिनिस्ट्रेसन नक थांसलायदि जों अलरेडि साहजाक आबनि बागै नक तावाना बायदि Ojarago jottono crisis जों साइमानो अबो चिनि जे रोगी चिनि अबो कोरोना भाइरास अब बेलायके हामिया जों जत्तो सिगो बनि बागै जों हायनो हाय चिनि रोनो मासावो ताबो पइन्ट चिनि त्रिपुरा राज्यगो चिनि त्रिपुरा हासगो जों पजिटिभ जों मानजायाखो ताबो दरातै जों साइमाखा जे 65 जना 65 जना हाय त्रिपुरागो ताबो बरो क्वारेन्टाइन तंगो बरनो चिकित्सा खाइ तंगो आफानो बर बुताफानो पजिटिभ माजायाखो आबनि बागै जों फाइदि जत्तनो अजरागो जों कुनो पलिटिक्स कल सलायगै केबनो काइसना काइसा जों दुस्रयागै जों जत्तनो मा चबलायनाय अबाय ख्लाय जों गरेसि जों चबलाय खांख्लाय आं खागावो जों दिनै दाम क्राइसिस जों दाबो बिरमान माइ तमानि आबो काटनाय किन्तु जों अनेक बरक जों खानाखा ससियेल मिडिया जों खानाखा हायनि लांका कक सलायो कुनो सियानुलाय कक सलायो ताबो अजराया ताबनि क्राइसिस जरा सारा विश्व सारा भारतबर्षर जतन वाना लायजाक जतन क्रि लायजाक अजराबो जों जतन जों काहांखे कक मास लायनाय कक मास कुरि लायनाय ईश्वरनो कायतनो जों मास कुरिनाय तै खरखना खरखसा जों जे मानसा जों जे जों चुकसा जों मास बालायनाय अब कुनो पलिटिक्सया दिनै जों बाहायनो अबनो वानसका जों MLA फान्ड होइते जों आंनि जे आं 10 लाख रां रिनाय अबाय जों कमिटमेन्ट खालायखा अमानि कोरोना भाइरास न मुकाबला खायनो बागै जों जत्तो चिनि जे मानसा खुंचो बालाय दंलायगो